हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। आपडेटआनो जाबाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि रिजाल्ट। ग्रेड 3 नि जानाखि रिजाल्ट मोननांगौ दंबावोमोन, 22,000 एग्जामिनेसन साख्रिनि इन्टारभिउनि जानाखि ग्रेड 3 नि रिजाल्ट मोननांगौ दंमोन, बे रिजाल्टखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रिजाल्टनि डेटखौ फोसावनानै होबाय। बिथाङा गावनि टुइटार एकाउन्ट आरो गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों बे रिजाल्टखौ ओंखारगोननि डेटखौ फोसावनानै होबाय। नैबे जाहैबाय फेसबुक, बिथाङा गावनि फेसबुक पेजाव होनाय। बेयाव रोखा रोखा बिथाङा लिरनानै दोनदों, थारमाने आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टजों जानाखि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि आन्दाराव खुंजानाय जानाखि सेबाजों खुंजादोंमोन, बे सेबानि रिजाल्टआ फैगौ 6 नभेम्बराव बिथाङा फोसावनानै होसिगोन। बेनिखायनो जाय बिथांमोनहा होदोंमोन एबा मोजां जागोन होननानै साननानै दं, बिथांमोनहा निस्सय गोजोनदों आरो बिथांमोनहा गोबां केन्डिडेटफोरानो हयथ'बा चेक खालामबाय थादोंमोन एबा सोंबाय थादोंमोन माब्ला ओंखारगोन आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बिथाङा फोसावनानै होखादोंमोन जे ग्रेड 3 नि रिजाल्टखौ नभेम्बर मासावनो होनाय जागोन होननानै बिथाङा रोखा रोखा फोरमायनानै होखानाय जादों। आरो बेबायदियैनो दिनै बेलासिनि 5 रिंगासोआव बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्ट आरो टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बेखौ रोखा खालामनानै होबाय जे माब्ला ओंखारगोन एबा रिजाल्टनि थि थारिखखौ एबा अक्ट'खौ बिथाङा रोखा रोखा फोरमायनानै होखाबाय जे 6 नभेम्बराव बिथाङा रिजाल्टखौ होनाय जासिगोन। आरो बेनि रिजाल्टनि डिटेल्सफोरखौ जोङो एसे नायनि एबा पस्ट डिटेल्सफोरखौ जों एसे नायनानै लानि। दायो पस्ट डिटेल्सफोरा नैबेबायदि जों नायनो हायो। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि जानाखि ग्रेड 3 नि पस्टमोन, बे पस्टआ ग्रेड 3 बुंनायाव निस्सय नंगौ। जायखिनाखि ड्राइभारनि पस्ट, ड्राइभाराबो ग्रेड 3 आव गोलैयोमोन, नाथायबा बेयाव बेबायदि ड्राइभार आरो ड्राइभार नङै बेखौ होनाय जागोन एबा माबायदि होनाय जागोन बेखौ बुंनाय जायाखै। गतिके निस्सय आसा खालामनो हायो बेयाव ड्राइभारनिखौ आलादायै होनाय जागोन। गतिके बेयाव जों नायनो हायो ग्रेड 3 नि रिजाल्ट पस्ट डिटेल्सआ माबायदिमोन नैबेखौ नायनो हायो। जोङो बेयाव नुनो हायो अनलि बेचेलर डिग्रि, बेयाव ग्रेजुवेट कम्पिउटार सार्टिफिकेट गैया, अनलि ग्रेजुवेट डिग्रिफोरनि थाखाय बेसेबां पस्ट दंमोन जों बेखौ नायनो हायो। टटेल पस्टआ 591 पस्ट दंमोन, जों बेखौ नायनो हायो। ग्रेन्ड टटेल पस्टआ बेबायदिमोन। ओमफ्राय रिजार्भ फर वुमेन्सफोरनि थाखाय नैबे आलादा, ओमफ्राय नैबेयाव गुबुन गुबुन डिसेबिलिटिसफोरनि थाखाय दङ बेबायदिमोन पस्टआ। आरो बेनि उनाव जों नायनो हायो कम्पिउटार ग्रेजुवेट प्लास कम्पिउटार गोनांफोरना मा बेसेबां पस्ट दंमोन जों नैबेयाव नायनो हायो। पस्ट डिटेल्सफोरा बेबायदि मा पस्ट थागोन कम्पिउटार प्लास ग्रेजुवेट गोनांफोरनिया। बिनि पस्ट डिटेल्सआ जाहैबाय नैबेयाव रोखा रोखा होनाय दंखायो। 7,415 पस्ट दङ बेयाव गासै 7,415 पस्ट दङ। बेनिफ्राय माखासे रिजार्भेसनफोरनि गासै नैबे रिजार्भ फर वुमेन केन्डिडेटफोरनि थाखाय 1,733 बेयो। ओमफ्राय माखासे डिसेबिलिटिसफोरनि दङ, डिसेबिलिटिसफोरना नैबाव थागोन, बेखौ जों बयबो नुखाजोब्बाय। बेनि उनाव मोनसे दंबावो, हायार सेकेन्डारि पासफोरनि थाखाय। हायार सेकेन्डारि पासफोरनि थाखाय नैबाव मोनसे एसे दंबावो, बेचेलर डिग्रि इन लाइब्रेरि साइन्स विथ कम्पिउटार लाइब्रेरि साइन्स, बेचेलर डिग्रि लाइब्रेरि साइन्सआव बेचेलर डिग्रि खालामनाय आरो कम्पिउटार, बेजों लोगोसे कम्पिउटार, बिथांमोननि पस्ट डिटेल्सआ नैबे 12 पस्ट दङ बेयाव गासै। डिसेबिलिटिसफोरनि थाखाय मोनसेबो गैयामोन। बेनि अनगायैबो मोनसे दंबावो जोंहा बेचेलर डिग्री विथ सार्टिफिकेट अफ स्टेनोग्राफार एन्ड कम्पिउटार, स्टेनोग्राफार जानाखि कर्स थानाय, सार्टिफिकेट थानाय, बेजों लोगोसे कम्पिउटार थानाय आरो बेचेलर डिग्री थानाय बिथांमोननि थाखाय पस्टआ दङमोन 209 बेबायदि पस्ट दङमोन। ओमफ्राय डिसेबिलिटिसफोरनि थाखाय नैबे दङ 5-4 बेफोरबायदि डिसेबिलिटिसफोर दंमोन। ओमफ्राय वुमेन केन्डिडेटफोरनि थाखाय 47 बे दङमोन। बेनि उनाव मोनसे केटेगरि दंबावो, बे जाबाय अनलि एचएस एबा हायार सेकेन्डारि पासफोरनि थाखाय। बेयाव खुनु जेबो बेबायदि डिग्री सिग्री थानाय नङा एबा कम्पिउटार सार्टिफिकेट बेबायदि गुबुन गुबुन कर्सफोर थानाय नङा, अनलि हायार सेकेन्डारिफोरनि थाखाय बियो दङमोन। बेबो ग्रेड 3 निनो, बेयाव गासै पस्ट दंमोन 2,179 पस्ट दङ। आरो बेयाव रिजार्भ फर फिमेल केन्डिडेटफोरनि थाखाय, वुमेन केन्डिडेटफोरनि थाखाय बेबायदि दङमोन।
बेबायदि गासै टटेल पस्टनि बाथ्रा बुङोब्ला गासै टटेल पस्टनि बाथ्रा नैबेयाव दंखायो नैबेयाव रोखा रोखा 1406 पस्ट दङ गासै ओमफ्राय नैबे रिजार्भेसनफोरनि थाखाय 2621 गासै बेबायदि टटेल पस्ट दङ ओमफ्राय माखासे डिसेबिलिटिसफोरनि थाखाय नैबे दङ जों नुनो हायो अब्ला बेयाव जानाखि 6 थारिखआव एबा 6 नभेम्बराव रिजाल्ट ओंखारगोन बे रिजाल्ट ओंखारगोना नैबे पस्टफोरनि सायाव ओंखारगोन एबा नैबे जानाखि ग्रेड 3 नि रिजाल्ट बे रिजाल्टआ नैबे गासै 10,000 एबा एप्रक्सिमेटलि 13,000 बेबायदि मासिनि रिजाल्टआ निस्सय ओंखारगोन। बेनि अनगायैबो बेयाव माखासे पस्टखौ खमायनानै होनाय जाबायमोन बेखौ बबे पस्टखौ खमायदों जोङो हयथ'बा उनाव मोनथिगोन। माखासे पस्टनि डिटेल्सफोरखौ बेयाव खमायनाय जाबाय गतिके एप्रक्सिमेटलि जों हमनो हायो बेयाव 600-700सोआल' पस्टआ खमायदों गतिके एप्रक्सिमेटलि 12,000 एबा 12,000 पस्टनि रिजाल्टआ 6 नभेम्बराव ओंखारगोन। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो इउटुब चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। गोजोननाय थाबाय।